खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेल आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय बायरानि एसे भइस फैनो हागौ नोंथांमोन बेनि थाखाय एसे सरि बियो दाउसिन दाउला गाबनाय बारबो एसे बारगासिनो दङ आं बेखौनो बुंनो सानो गिबियावनो माने आंनि चेनेलखौबो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौ दाबायना लागोन मानो होनब्ला माखासे जोंनि बर' इउटुबारफोर दं बिथांमोन बादि आंखौबो एसे फोजोबना होगोन आरो नोंथांमोनाबो आंखौ अनगोन आरो नोंथांमोननि अननायजोंसो आंबो गोदान गोदान कन्टेन्ट लाबोनो हायो आरो नोंथांमोननि सापर्ट होनायजोंसो जोंबो मोनसे गोसोआ खुसि मोनो बेखायनो जायफोर गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय आंनि गोदान गोदान भिडिअखौ मोननो थाखाय नोंथांमोन दा आं मेन टपिकआव फैनोसै नोंथांमोननिसिम नोंथांमोना मैया नुबाय जानांगौ मोनसे इउटुबाव मोनसे पिक्चार एबा इमेज आगारदोंमोन माने हिन्दीनि ना असमियानि मा होनो बेखौ माख्रा ना मा होनो जोंनि बर'आव खांखमा होनो खोमा माने ओरैबायदि माख्रानि खर'आवनो माने मानसिनि मेगन मानसिनि गन्थं आरो खुगाबो दं नोंथांमोना बे इमेजआव नायबानो जाबाय आसरित गोमोथावना नोंथांमोन बे जाथाया जादों धेमाजि डिस्ट्रिक्ट आरो गामिया जादों जुनाय सानडे मार्केट एबा सानफ्रामबो देवबारल' हाथाय जायो बे जुनाय बे एलेखा माने बे जायगायाव जादों आरो माने सासे गथ'नि आखायाव माने सिथाबना फैदों गथ'आ माने दंखला दुगैनो थांदोंमोननो माने बे दुगैनो थांनायाव आखायाव सिथाबना फैदों जाहैदों माने आं उनाव गथ'आबो नायसनाखैमोननो जेब्ला न'आव मोनफैयो अब्ला बे मोदोम हुग्रा समाव आखायाव नायफ्लांबा नुयोनो हाब मा बुस्थु बियो मा मानसि खर' बादि होननानै गथ'आबो नायनानै गोमोलायदों जाहैदों आरोना बे खांखमाखौ आरो खांखमाया गिदिरा जागोन ना माने आसिजों समान जागोन जाहैदों होमबा नायदो नोंथांमोन बेफोरो माब्रै माने बायदि माया जोंनि बे संसाराव नुजाथिफैगासिनो आरो बायदि माया मानसिफोरनो मिथिहोगासिनो बेफोर मानि थाखाय बेफोरबायदि दिन्थिदों नोंथांमोना बुजिहोबाय जानांगौ जों माखासे बांसिन धोरोमायानो दङ आरो धोरोमा गैयाब्लाबो बांसिन बुजिनायानो दं बेफोर मानि थाखाय बेफोरबायदि नुजादों होनब्ला आं सानो जोंनि बे खोलि जुगाव दा खोलि जुग जेब्ला 2000 सन हाबोब्ला मानसिफ्रा खोलि जुग हाबाय होननानै बुंदोंमोन ना बे समनिफ्रायनो गोबां बायदि रोखोम जों खोनाबोगासिनो आरो नुगासिनोबो आरो जोनोमनिफ्रायनो हाथाय गोनांखा बायदि रोखोम जों खोनानो मोनगासिनो खिन्थु आसरित आरोना बेफोरबायदि नुथाया माने जोंनि माखासे मानसिनि जिउआव पाप मावनायनि थाखाय बेफोरखौ नुजाथि होदों नामा आं बेफोरखौ सानो माने बांसिन मानसिया पापनि खामानिखौ दाहा मावोब्लाबो मावो आरो जि पापनि खामानिखौ मावगोन एबा जि खामानिखौ मावनो थांनो बेयो पापनि खामानि होननानै मिथिखायो होमब्लाबो बांसिन मानसियानो मोजांखौ दोननानै पापनि खामानिखौ बांसिन मावो बेखायनो जों बांसिन मोजां खामानिखौ मावगोन नङाबा जों सानसे समाव जोंनि बे बांसिन जुदि मानसिफ्रा पापनि लाइथायावनो गोलैलाङोबा बे संसारखौ इसोराबो दोननाय नङा आं सानो जुदि बयबो गावजों गावनो इनाय मावलायनाय जायोबा बे जुगा थानाय नङा आं सानो बेखौ आं डाइरेक्ट सानो आरो खायसे मानसिफ्राबो सानबाय जानांगौ ओंखायनो बेफोरबायदि गोमोथाव बायदि मैया बे संसाराव नुनो मोनगासिनो जोङो सानसे जोङो जानो हागौ नामा गोसोआव साननाय फैयो जों एम्फौ एनलानिनो सानसे आदार जागोन नामा जों मानसि जिउआ जुदि जों पापनि लैथोआव थायोबा बे संसारखौ इसोरा बोरै नायनानै थागोन बेखौ नोंथांमोनाबो एसे बुजिनानै नायदो माने आं गोमोनाय मोन्दों गोसोआव बोरैबा सानदों आरोना बेफोरबायदिखौ नुनानै दा नोंथांमोना आरो मोनसे रेकर्डिं भइसबो दं नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बोरै मोननाय जागोन बेखौ एसे नोंथांमोना रेकर्डिं भइसखौ खोनासंलांबानो जाबाय आरोना बेखिनिखौनो आं नोंथांमोनसिम बुंनानै दोनथ'नाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोनसिम बाय बाय কওকচোন ৰাস্তাটো সৰু খুৰুঙা ৰাস্তা নহয় জানো হয় ইয়াত মানে এই হাতত উঠিছে মানে কাৰ হাতত উঠিছিলে তাৰে হাতত উঠিছে মানে মইনাৰ হাতত বাহ হাতত মইনাই গা ধুব গৈছিলে গা ধুব যাওঁতে টিবেলৰ পাৰত মানে মইনাৰ হাতত আহিছে তাৰপিছত মইনাই গুচাই আছিলে গুচাই চাইছে তাৰপিছত বুঢ়ী মাইকীটো চাইছে চাওঁতে কৈছো বনি এইটোতো কি হয় চকুৰ নিচিনা চেলাৰীৰ নিচিনা দেখি পাই চকু মুখ কাণ চান চব দেখি পাই সেইটোৱে কৈছিল মানুহ নিচিনা এৰি মুখটো সেইটো কৈছে তাৰপিছত আপোনালোকে লৈ আহি মোক মাতি তাৰপিছত ভিডিঅ' কৰিব ফটো মাৰিব দিছিলে ন আৰু এইটো কি বস্তু হয় বুলি সেইকাৰণে মই ভাবিছো আপোনালোকে ক'ত পালে কেনেকুৱা পালে ন সেইটোৱে জানিবৰ কাৰণে আপোনাক এতিয়া